স্বাধীনতা দিবস পালন খাই যে বড় রক তুই কারেন্ট শিক্ষা দীক্ষা স্কুল কলেজ যত না এভেলেবেল মানো বংনি থানি ভারত স্বাধীনতা দিবস পালন খাই কোনো ব্যাপারিয়া जोंखाय चिनी थाङै दंनानि बागै जे मानै रक जों नाङै दङ आमरक से जों दाबो अमाया आमरनि बागै से जों आन्दोलन लराय चबा खायमा दंखो ताखरो बुकुरो एके तिनी अमहाय जराव चिनी बुबाग्रा जोंनो लगिरिवै दं चिनी हा बुबाग्रा जोंनो आमसके हामजागै निजिनि बाय थांनि रां पैसा खरच खालायै ब निजि प्रेजेन्ट दङै तिनि सिमना हाय अ नतुन बाजार स्कुलनि रोंनक नखलाव तिनि ब फाइ दङ सरि हामियाथ तिफानो सिमनानि बरक बार बार रिंखा वाइसापानो सिमनाव बाहाय प्रग्राम खायजागियाखौ तिनि फाइ दंले सिनि लिडार्स रकनि कयबुंबाय सिनि लिडार्स रकनि रिक्वेस्ट बाय ब तिनि फाइ दङ फाइनु फाइनो जत तिप्रासारक बियांगो साकलम दं आरो से आसुगलायजाक ब फाइनु फायानो सिनि तिप्रासारक तिनि इंडिजिनियास जेनो पालायथानि जत स्टेज उखलगो आसुगजाक सिनि बाजार सेरो आसुगजाक दाबुक आं बार बार सामानि परे फानो आसुगै मोनैसनायसे दंखंखाय आबुनि बारा लाजिमा सिंसा सिनि अद फानि बागै ते कोनो गरै दाखरो बुखरो आं सिनि बर फानो मा साव जों तामनि बागै जों तिनि तामनि बागै बुइबाय थुंजागै दं तामनि बागै जों तिनि बुइबाय थुंजागै दं साइदमा दाखरो बुखरो सिया जों सिया दाबुक उखलगो आसुगै मोनैलाय दंगो सेदो आसुलाय दंगो साखलम रुतु गैसे दाखरो बुखरो बुजा दरखे दंना मुसु येले साखलमो दंना मुसु मुले दाखरो बुखरो जों म दंना मुसु म साखलमो तामनि बागै दाबो फाया यांगो अथस महाराज न हामजागो महाराज न नायनानै मुसु दागैनि फाइले फाइ दङ महाराज ताबो हेजामारा लाइथागा काटला मारागाना सकाय दङ ते बुसु बमहायके रिक्वेस्ट खाने दाखरो बुखरो जों उखलगो काय दंमानि जों बुइबाय थगाय जागमानि जों बुइबाय सिंकल जागै दंमानि कारण आमनो जों फानजा दङै माया दाखरो बुखरो जों केनेके केबको खनालाया आमते हिकांला जों बुबाग्रादा लगै दिनानि हिकाय जों साखलम नायथिया साथुंगो दङैना जों अतो फानो फियंनायनि मा आसुनाय दाखरो बुखरो 1 घन्टा बन्द साथुंगो आसुगै दंमाया सिनि अर बुरि रक ताइसै कुइलानि सिमि 3 घन्टा रमि आसुगै दंगो सोला रखे तामनि बागै उखलगो आसुगै ना दंखा आबुनि बागै दाखरो बुखरो मुइतो नारबायदे सिनि दफा फियक जानानै हिकाय जों सेक्रिफाइस मा खालायनाय सिनि पोशाक बुकुर 2-3 घन्टा साथुंगो आसुङाबाय जों फैथाया जों जत्त बेबाद साक्को सम खालायबानो सिंदो दफनो फियकनायनि जों दिनै अ जागा बुसकांगो आसुलाय दंलायब्ले मा दंनाय अम कुनु बेपारिया